नंगौना नङा गोबां टाउनाव थाहैनाय जायफ्रा बिमाखौ नायाखै अनाखै बेवाइखौ अनाखै गावनि असे बिहाव बिखुनजोखौ गावनि असे बिमा बिफाखौ अनाखै टाउनाव खारदों ओरै जुदा जादों नायाखै अन्थाइ जाजोब्बायलै सोरनावबा दुइ इंसि एपेन्डिक्स जाबाय फाग्ला नों बे हारसिङै एवफ्राम जाहैनोसै नायै बेदरै जौयै आखायै गोदोनाफा सिजायबा नुहुरलायनाय सेस बेमार जाजोब्बाय सुगार जाबाय डायबेटिस जाबाय एपेन्डिक्स जाबाय खिला माला अननाय फाइल्स जाबाय सेस गावनि असे बिहाव बिखुनजोआसो गावनि असे बिमा बिफायासो 80 बोसोर जाबाय 70 बोसोर जाबाय बेमारानो गैया गावसिनाव दाखालिसो थाहैनाय टाउनाव थाहैनाया माबोरै एथ' बेमार जाखोथाय थालखौनो मोनाखिसै आं बेवहाय बुरिना थानाया साबसिन जाहैबाय दा ओमफ्राय आंखौ एसे गारि घरा बायनाय ओरै माबा नुबाय हरनो गोसो जाबायनो दाना दाथ' आंबो लाला ना लानांगौ एथ' गाज्रि बालन्दायासो साबसिन जायोबा आंनिख्रुइ आंबो मानो लानो ओमफ्राय आं होनहरदों थांनाय बोसोराव जुदि बिनि फिसाजोखौ आं लानांगौब्ला 10 लाखआ आंनि सिगाङाव सफैग्रोनांगोन होनदां सिदा खोथा जुदि बिनि बिमा बिफाया 10 लाख आंनो केस थाखा फाइनान्स नङा इएमआइ नङा लन लानानै हरो ना हा फानना हरो आंबो मिथिया 10 लाख नांगोन बिनि उनावसो फिसाजोनि एन्ट्रि आया दूध का दूध पानी का पानी हम भी करेगा नामा गानानै बेनो आरोखि दे हेलो गोसथोनायनि बिमा बिफाजों हाबानि खोथा रायज्लायनो थांनाया मेरला हिन्जाव दं गुबुनखौ लादोसो महर जाबाया मेरला हिन्जाव दं गुबुनखौ लादोसो महर जाबाय बिजामादै फसायजायासै आंलाय बिजामादै फसायजायासै balondan hurni layai nanggubla urina hati layai nanggubla balondan hurni layai nanggubla urina hati layai naikkanलाबो नों जामादैनि माहाजोनसिन नों जामादैनि दाम गोसासिन जानो हायाब्ला मानसि नङा जामादै फसायजायासै आंलाय जामादै फसायजायासै आत्मा
साख्रियाव लांनायब्लाबो जायाब्ला माहाजोन मास्टार हौवा नायब्लाबो जायाब्ला गारि गोनां साख्रियाव लांनायब्लाबो जायाब्ला बोरैबा आंनो हरनो मोनफिनोब्ला आंबो 10 लाख दाबिथारगोन बोरैबा आंनो हरनो मोनफिनोब्ला आंबो 10 लाख दाबिथारगोन फिसामादै फसायजायासै फिसामादै फसायजायासै फिसामादै फसायजायासै फिसामादै फसायजायासै गोसोखांनायनि बिमा बिफाजों हाबानि खोथा रायज्लायनो थांनाया मेरला हिन्जाव दं गुबुनखौ लादोसो महर जाबाया मेरला हिन्जाव दं गुबुनखौ लादोसो महर जाबाय फिसामादै फसायजायासै फिसामादै फसायजायासै औ आं सानो बेयावबो सोरबा सासे नङा सासे बिजामादै फसायजाजायै दङ ना गैया थानो हागौ ना याथे थाखा पारे एनेकुवा लरा जावाय